तो गाइस भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बे भिडिअआ जास्ट ओरैनो इन्टारटेन जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजादों नोंथांमोना रावबो गाज्रि मोननाङा आरो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। सान्द्रि मोखांनि फट' दिखांनाय स्टाइल, मा स्टाइल बिलाय? स्टाइल है बाबू भैया, राजू का स्टाइल। ये बाबूराव का स्टाइल है। बिदिब्ला बे बाबूराव का स्टाइल होननायनि बे कमेन्टखौ नायना लादो, माने सान्द्रि मोखांनि कमेन्टखौ। टपा मालूम ना? सान्द्रि मोखांसो रोंमारसोगौलै, माने पस्टफोरखौ माबायदि मा तामाम रोंगौ बे पस्टफोरखौ। सानैया इसेबां मोजां दखना गानबाय आरो सासेनियालाय बिलाय मा ड्रेस जाखो? कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बे जेबो ड्रेस नङा, मोनथिबायना? अबे साले, जो माफ करना, मैं जेबो ड्रेस नङा। आंनावनो दङ बेफोरबायदि पकेट थानाय माने जाङिया गांसे दङ, मोनथिबायना? बे जेबो ड्रेस नङा आंनि बायदिबा, बे जाङिया दङ आंनाव बेफोरबायदि मोनसे पकेट गोनां। गैलालै बे सयथिबो जिलांमारबाय खोमा। खत्म। मायाव गाखोयोलै, माबा माबि जिलांगोन दा, दंफाङाव गाखोनायावनो मोनथिबायना? जिबायनो खोबा माबा माबि। बोरैबा जिलांबा WW गेलेनो मोननाय नङा, मोनथिबायना? जिबायनो खोमालै बे दंफाङाव गाखोना लाना। जिमारबाय बे सयथिबो जिमारखाबाय बे। बाय बाय, टाटा, गुड बाय।